Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय। जोङो दिनै माबा आथिमंगल जाहैनो नागिरदों आरोना। बिदिबा नायलांबाय था लोगोफोर, जोङो रेडि जाबाय, ओंखारबाय आरोना। आं लोगोफ्राबो फैजोब्बाय, जों दा थांनोसै। Ini jangan hani mencoba tangni dengan arna, dari ini tahu gak sih nong lebih kurang melah dong arna. Amrai dah nulis dengan arna khususnya hincau dan huang dan kau. Amrai dah dengan tahu gak sih. Nulis dengan berdua. Uma menjaya, nabur ma menjaya, tangga sinto jangan. Takai unan ni pergi kadang sana takainya. Amrai dah maba mana dong nanggu. Enggak bisa logo moनबा ओरैबायदि मोजां मोनोना ओमफ्राय आङो जोंहा बैसागु फिसिनो दंखायोना बयबो जानजि खाफ्रादो आरो नोंथांमोनहाबो नायनो थाखाय जानजि खाफ्रा थाखादो फैगासिनो दंखायो जोङो एसे जागोन लोंगोन मोसागोन आरोना एन्जय खालामसै जों लोगोफोर गोजा एकदम ज' फैथारदों आरोना देखाय हरदे मानसि सिख्लाफोरखौ इलेन्ट देखायलाय इलाय बुराथा एसे थाबायबोनानै हजम जाबाय बुरजा जानोसै आरोना मोनबाय लोगोफोर नै जोंना सफैबाय आरोना जायगायाव बार हाबसिगोन आरोना नायलांबाय थादों जाखांनानै ओंखारबाय आरोना जोंहा नै ओंखाम जाखांना ओंखारबाय थांसै बाता जाखांबाय ओंखाम बार थांसै आरोना युटुब होनानै जायगा ओंखारनानै दं
bedoran buंदों आरो ना लोगोफोर जोङो फुगायाखै नोंगौखौसो बुंदों आरो ना बे लोगोना एसे बुंदेरदों आरो ना आखिं बुंबा फोथायनाय नङामोन आगदाथिं बुंनायखौ आगदाथिं ओंखाम जानायावनो बिदिबा जोङो थांबाय थानोसै लोगोफोरना नायलांबाय थाबानो जाबायना जोङो बिदाय लानानै फैबाय आरो ना बिथांमोना दासो फैदों जों लामायाव लोगो मोनबाय ना खारबाय नै बुरि खारबाय दुनियानि बुरि माबा होननांगौ बेखौ आइसरिया ओरैनो पुर्निमाबो होनो बिथांखौ बिथाङा एसे फेमासबो पुर्निमा नङा मुराहुसो मुराहुसो पुर्निमा मुराहुसो आइ थांनो दे थांदो दे आइ लोगोफोरजों थांनोसै आरो ना जाबायबो लोंबायबो जानाय लोंनायफ्रा जोबोद मोजाङैनो जाहोदों आरो ना जोङो अमाबो जाबाय आरो नै लोगोफ्रा दाउ जाबाय आरो सोरबा सोरबा दाउ जाबाय जोङो आं अमा जादों आरो ना ओमफ्राय जानाय लोंनाय मोजाङैनो जाहोदों गासिबो गोथाव जाजोबदों आरो ना जोङो जा बुरजा बुरजा जानानै फैबाय दा थाबायगासिनो हाय नर हाय बाय औ जाबाय जाबायथ' नै रोखा नुबाय रोखा रोखा माबायाव नुबाय होनदोंमोन ना औ बाय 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 बाय